खुलुमबाय लोगोफोर गिबियावनो आंनि एसफरियाट इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो फिन खेबसे बरायफिनबावबाय आरोना आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासे नायलांगोन ओमफ्राय आङो अर सायगासिनो दङ ओमफ्राय बेदरबो फोरानदों आरोना लोगोफोर ओरैबायदि अमा बेदर फोरानदों आरो आं लोगोफोर हारसिङैसो सैमा फैयो नालाय नेगासिनो दं आरोना आङो अन्नानै साबस्क्राइब खालामना होदो लाइक शेयार खालामना होदो आरोना सापर्ट खालामदो आंनि चेनेलखौबो रावबो गैया लोगोफोर हारसिंसो सायगासिनो दङ अरखौबो आङो अमा बेदरा उखुन्दैयाबो जायगा गैया नालाय अर सुनो मानो ओमफ्राय बेनिखायनो न'नि उसुंजोंसो फोरानफैबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर बेदरा नायदो जा बरिया जाखाबाय आरो मादैनो हरनो नागिरदों आरोना ओजोंहाय मादैनो हरनो फोरानदों आरो एरनाय हरबाय आङो हा बरिया नुबाय मैथा फिथाइल' मोननांसिगौ आरोना बे अमा बेदर गोरानजों जानो टेस्टिल' मोनखायो आंथ' बिराद बरिया मोनो आरोना मैथा फिथाइजों गोखैनो मेवादाबो रोहो रोहो जोंगासिनो दङ लोगोफोर